जों बयबो मिथिगौ सारा आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु गौथुमनि दैदेननाय लेखायै जि गुवाहाटी हाइकर्टआव जि मोनसे बिटिआर रेकर्डखौ लानानै चन्दन ब्रह्म सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो खाम्फा बरगयारी मोनबायदि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जि मोनसे केस होबाय बिटिआर रेकर्डखौ लानानै दा बिनि सायाव खुद्रिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखायै बिथांमोननि मुसुखा बानायनानै सावनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ नैबे गरेस्वर सुक्लाय सेरफां आरो महरिपारा दखरा मोनथाम दखराया जयै लोगो नांनानै सुक्लाय सेरफांनि सिङाव थानाय नावकाटा नैबे सकआवहाय जोङो मोनथाम आफादजों लोगो नांनानै बिथांमोननि मुसुखाखौ सावनाय जायो आरो जों खुद्रिनानै जों सोंखारियो जाहाथे बिथांमोननि जि मोनसे गाज्रि नोजोर गाज्रि थांखि लानानै बिटिआर एकर्डनि सायाव जि मोनसे गाज्रि नोजोर लानानै बिथांमोना जि मोनसे केस होदों बे केसखौ बिथांमोना बोखांनानै लानांगौ बेखौ खुद्रिखांनानै दिनै जों सोमावसारदों बिथांमोना जोङो मिन्थिनायाव बिथांमोना माब्लाबाबो बर' हारिनि गोजोन खौसेथिखौ लुबैयाखै बिटिआर एकर्डआव माखासे दफाफोर लानानै फैदों जेरैबायदि बिथांमोना गुबै दफा हिसाबै सिमा बारायनाय हाबाफारि दङ बे दफाफोरखौ बिथांमोना जाजानो लुबैया कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्सनि जि मर्यादा मोननांगौ लोगोसे BKWSनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ बिथांमोना माब्लाबाबो जाजानो लुबैया रन्जन दैमारि आरो NDB जाय बिथांमोना जेलाव जोबथेनानै दोनजाबाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव बिथांमोना माब्लाबाबो फैजानायखौ लुबैया लोगोसे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जिखिनि इन्सटिटिउसनफोर जिखिनि फसंथानफोर फैदों NITनिफ्राय लानानै नेरिम्सनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिफोरनिफ्राय लानानै मेडिकेल कलेजफोरनिफ्राय लानानै जेसेबां फसंथानफोर फैदों बे फसंथानफोरखौ जोंनि नैबे जायगायाव जाजानायखौ फसंनायखौ बिथांमोना माब्लाबाबो लुबैया दा बेनिखायनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि थांखियारि नोजोरखौ जोङो मोज्लेट खालामनो थाखाय जों नैबे खुद्रिनाय हाबाफारिखौ लादों जाहाथे बिथांमोनखौ जों गोख्रों रावै सोंखारिदों आरो जों खावलायनो लुबैदों बिथांमोननि जि केस होनाय बिटिआर एकर्डखौ लानानै बेखौ गोख्रोंनिफ्राय थाबैनो जाहाथे उइद्र' खालामनानै लायो बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय जादों जों बयबो मिथिगौ BTC एकर्डआव बिथांमोना जायफोर दफाफोरखौ लानानै फैदों बे दफाफोरखौ 17 बोसोराव बिथांमोना मावफुंजोबनो हायाखै नाथाय जोङो जिखिनि दफाफोर लाना फैदों जिखिनि फसंथानफोर लानानै फैदों बे फसंथानफोरनि गेजेरजों नैबे हालामनि जिखिनि खामानि गैयै सुबुंफोर लाइमोनफोर जाय बिथांमोना दिनै बिटिआर हालामखौ बे जायगाखौ नागारनानै गुबुन गुबुन ओनसोलाव खामानि मावनो थाहैदों बिथांमोननि थाखाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर लानानै फैदों जाय दफानि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय खामानि मावनो मोनगोन गावबा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ मोनगोन दा माखासे दफाफोर बेबायदि लानानै फैदों दा बेफोर दफाया जुदि लाना फैनायनि उनाव बिथांमोना बेफोरबायदि दफाफोरखौ माब्लाबाबो लुबैयाखै आरो बेफोरबायदि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामजानायखौ माब्लाबाबो लुबैयाखै ओंखायनो बिथांमोना 17 बोसोर गावसोरनि जि BTC एकर्डनि जिखिनि दफाफोर बेखौ मावफुंनो हायैनि थाखाय बिथांमोना लाजिनाय मोनदों आरो जोंनि दफाफोरा लासै लासै इमप्लिमेन्ट जागासिनो दङ बेखौ नुनानै बिथांमोना दुखु मोनदों फैबाय थानाय समाव बिथांमोना बेफोर खुद्रिनाय हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो जों बुंनो नागिरदों बिथांमोननि राजनिति जिखिनि लामा बे लामाया लासै लासै गोमालांनो हमदों बेनिखायनो बिथांमोना बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ फोसावदों बेनिखायनो बिथांमोननि जि नंखाय फोसावनाय बे फोसावनायनिफ्राय रायजो राजाफ्रा जाहाथे गोजानाव थानांगौ रायजो राजाफ्रा जाहाथे बेंगुरा जानानै थानाङा बिनि थाखाय आं गुरै खावलायो যে বিটিআর একৰ্ডক লৈ কেইজনমান মানে ব্যক্তিয়ে ইয়াক কেছ দিছে ইয়াৰ ওপৰত PIL কৰিছে গুৱাহাটী হাইকোৰ্টত তাৰ বিৰুদ্ধে আমি যিটো প্ৰতিবাদ জনাইছোঁ তাতে আমি দেখা পাইছোঁ BTFৰ মানে গণ্যমান্য ব্যক্তি ধৰি লওক চন্দন ব্ৰহ্ম আছে কাম্পা বৰগয়াৰী আছে দেৰাচাৰ বসুমতাৰী আছে অন্যান্য আছে তাৰে লগতো আৰু কেইজনমান বড়ো ৰাইটাৰ একাডেমিকৰ যি আনন্দৰাম ৱাৰী তেখেতসকলে আছে আৰু তাৰ মাজতে আৰু কেইজনমান যি জনকলাল বসুমতাৰী ৰিটায়াৰ
IRS যোনে গণ্য মান্য মানে ব্যক্তি বুলি ভাবিছিলোঁ তেখেতসকলে বিটিআৰ চুক্তিত মানে এতিয়া প্ৰত্যাহাৰ কৰিছে তেখেতসকলে কেছ কৰাৰ কাৰণে আমি বিৰোধ কৰিছোঁ আমি ইয়াৰ প্ৰতিবাদ জনাইছোঁ তাতে আছে শান্তমা কুণ্ডুৰ বসুমতাৰী য'তে মানে তেখেতে মানে প্ৰতিদিনে বা প্ৰতিবাৰে তেখেতে পলিটিক্স কৰি থাকে পলিটিক্স যাতে নকৰক বিটিআৰ চুক্তি প্ৰতিটো দফা ৰূপায়ণ কৰিব লাগে তাৰ কাৰণে আমি চৰকাৰক আবেদন জনাইছোঁ আৰু আমাৰ যে বিটিআৰ অঞ্চলত যিখিনি এণ্টি বিটিআৰ এণ্টি একৰ্ড মানে বিটিআৰক প্ৰত্যাহাৰ কৰাৰ কাৰণে যিখিনি আগভাগ লৈছে তেখেতসকলৰ বিৰুদ্ধে আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ আৰু অন্য দিনতে আমি প্ৰতিবাদ জনাম আৰু চৰকাৰে শান্তি চুক্তি কৰিছে শান্তি চুক্তিত তেখেতসকলে প্ৰতিবাদ কৰিছে মানে প্ৰত্যাহাৰ কৰিব খুজিছে শান্তি চুক্তি য'ত হৈছে এতিয়া আমাৰ অঞ্চলত যে যিখিনি অস্ত্ৰ লৈ কিবা আন্দোলন কৰিছিলে এইটো নাইকিয়া হৈছে বিটিআৰ চুক্তি মাত্ৰ এক মানে বিটিআৰ চুক্তি মাজেতে এইটো নোহোৱা হৈছে তাতেই মানে এতিয়া প্ৰতিবাদ কৰিছে তেখেতসকলে PIL কৰিছে কোৰ্টত গৈছে তাৰ কাৰণে আমি বিৰোধী জনাইছোঁ তাৰ কাৰণে আমি প্ৰতিবাদ জনাইছোঁ তেখেতসকলে লিডাৰ হৈ কোনো লাভ নাই কিয়নো এই বিটিআৰ চুক্তিৰ দ্বাৰা আমি বড়োসকলে লগতে আমাৰ বিটিআৰ বাকীয়ে বহুতো পাইছোঁ য'ত নেকি মানে ভেঞ্চাৰ স্কুলৰবিলাকক এতিয়া মানে প্ৰাধিকৃতি BKWC বড়ো কছাৰী অটোনমাছ কাউন্সিল তাতে দিছে বড়োসকলে য'ত বিটিআৰৰ বাহিৰত বসবাস কৰে তেখেতসকলক মানে BKWC দিছে ইয়াতে উন্নয়নমূলক কাম এতিয়া মেডিকেল কলেজ এতিয়া বাজেটত সোমাই দিছে তামোলপুৰত এইবিলাক বিটিআৰ চুক্তিৰ লগত অহা কিন্তু তাকে মানে প্ৰতিবাদ জনাইছে তেখেতসকলে তাকে মানে এতিয়া কেছ কৰিছে তাৰ কাৰণে আমি বিৰোধ কৰিছোঁ তাৰ কাৰণে আমি জংকী আন্দোলন কৰিছোঁ লাগিব যে বিটিআৰ চুক্তিৰ বিৰোধ কৰি কেইজনমান যে মানে সকল লিডাৰ তেখেতসকলে সকল লিডাৰ যেনেকৈ শান্তমা কুণ্ডুৰ বসুমতাৰী যেনেকৈ তাতে চন্দন ব্ৰহ্ম আছে যেনেকৈ তাতে মানে কাম্পা বৰগোহাঁই আছে জনকলাল বসুমতাৰী আছে তেখেতসকলে সকল লিডাৰ তেখেতসকলে মানে এই বিটিআৰৰ যি শান্তিৰ পৰিৱেশ এতিয়া ঘূৰি আহিছিলে মানে তেখেতসকলে অশান্তি সৃষ্টি কৰাৰ কাৰণে যাজু চলাইছে তাৰ কাৰণে আমি বিৰোধ কৰিছোঁ যে দিनै যে মানে मुथि सावनाय जे हाबाफारि बे हाबाफारिया थांनाय 17 तारिख मार्चनि 17 तारिख मार्चआव जे सानसुमा खुंगुरनि लिडाव माखासे मानसिफोरनि लिडाव सानसुमा खुंगुरनि बेनारावनो चन्दन ब्रह्म लोगोसे काम्फा बरगयारि एक्स डिपुटि चिफ BTCनि बिथांमोननि लिडाव जे माखासे थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव शान्ति एकर्ड बिटिआर एकर्ड जानायनि सायाव बिथांमोना माने बेनि एगेन्स्टआव सन्तुष्ट नङैनि खारनाव बिथांमोननि सन्तुष्ट नङैनि खारनाव बे केसखौ होनाय जादोंमोन गुवाहाटी हाइकर्टआव आरो बे केसखौ लानानै जोङो दिनै बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिथांमोनखौ दिनै निन्दा खालामदों बिथांमोनखौ जोङो दिनैहाय माने खावलायदों बिथांमोना जाहाथे बेबायदि खालामनो मोना आरो उनावबो भबिष्यतावबो खालामनो मोना आरो बिथांमोना जेखिनि दा केस फाइल खालामदों हाइकर्टआव बेखौ उइथड्र खालामनांगौनि थाखाय जों बिथांमोननि मुसुखाखौ जोङो दिनै सावदों आरो बिथांमोनखौ जोङो माने स्ट्रंलि जोङो माखासे बाथ्रा बुंदों जे बिथांमोना बेबायदि हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानांगौ बिटिआर BTR record होशियार anti BTR record होशियार Bodoland territorial region long live Bodoland territorial region long live साननैनि हाबाफारिजों क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनाय आरो BTC सरकारनि हेफाजाबाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मस्रुम मैखुननि मेला खुंफुंनो आखायाव लादों। बे बड'लेण्ड मैखुन मेलाखौ 23 आरो 24 मार्चखालि साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय जागोन। सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो Tuition नि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन।
गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।